खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थांनाय 14 मेयाव तिनसुकिया जिल्लानि दिगबयनि टिंराय हाथायाव गंसे बाइकजों फैनाय सानै दुथांफोरा पुरानमाल आगरवाल मुंनि दखानदारनि दखान मोखाङाव ग्रेनेड खुबैदोंमोन बे ग्रेनेड खुबैग्रा सानै दुथांनि सावगारिखौ तिनसुकिया पुलिसा फोसावदों लोगोसे सावगारियाव नुनाय सानै दुथांनि सोमोन्दै पुलिसनो थार खौरां होनो हायोब्ला 2 लाख रां होनाय जागोन होननानैबो तिनसुकिया पुलिसा फोसावदों दुथांफोरनि थार खौरां दैथायहरनो थाखाय फन नाम्बार होनाय जादों फन नाम्बारा 8638018965 खेबसे बुंबावनि 8638018965 खोन्थाग्रानि सिनायथिखौ आन्दोआवनो दोननाय जागोन होननानैबो मिथिहोदों मख'नो गोनांदि दुथांफोरनि ग्रेनेड खुबैनायजों सानै सुबुंनि जिउ खहा जादोंमोन मुंफोरा फारियै सन्दीप सिंह आरो सुरजित तालुकदार रायजोआव करोना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै फिन सोरखारा दिहुनखानाय आयेननि सायाव माखासे सोलायनाय लाबोफिनबाय थांनाय 12 मेयावसो कभिड-19 नि सायाव आसाम सोरखारा माखासे नेमखान्थिफोर फोसावदोंमोन दा बेफोर नेमखान्थिनि सायावनो माखासे सोलायफिननाय लाबोदों आसाम सोरखारा जायफोर आयेना सिगांनि आयेनफोरजों सोलायजादों बेफोरखौल' बुंनानै होनाय जागोन गुबुना सिगांनि एसअपिफोर बायदियैनो थाफिनगोन सोलायनाय आयेनफोरा जाहैबाय सेथियाव गासैबो दखानफोर आरो फालांगियारि फसंथानफोरा मोनफ्रोमबो सानावनो फुंनि 11 रिंगायावनो बन्द थासिगोन सिगांनि एसअपिनि बायदिब्ला सानजौफुनि 1 रिंगायावसो दखानफोरा बन्द थायोमोन नैथियाव दङ गासैबो सोरखारि गारिफोर आरो सिगांनि एसअपियाव फोसावजाखानाय बायदि इमार्जेन्सि सार्भिस एसेन्शियेल सार्भिस आरो माखासे इमार्जेन्सियाव ओंखारनाय सुबुंफोरजों सोमोन्दो थानाय गारिफोरनि अनगायै गासैबो प्राइभेट गारिफोरा गावगाबागाव जिल्लानि जिल्ला बेंगिरिया दिहुननानै होखानाय जरा बेजरा आयेननि गेजेरजों फुंनि 5 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम गारिखौ सालायनो हागोन इमार्जेन्सि सार्भिसनि थाखाय ओंखारनाय अफिसियेलफोर जेरै डक्टर नार्स पुलिस अर खोमोरग्रा बायदि बायदि एसेन्शियेल सार्भिसनि थाखाय ओंखारनाय मानसिफोर जेरै दालि माइरं दखान होग्रा ना बेदर फानग्रा मैगं थाइगं फिथाइ सामथाइ दखान होग्राफोर गाइखेर रानग्रा बेंक इन्सुरेन्स केबल सार्भिस इन्टारनेट सार्भिस बायदि बायदि आरो इमार्जेन्सि खामानियाव ओंखारनाय सुबुंफोर जेरै गोरबोआव गोनां आइजोफोर लोमजानायखौ लांनाय कभिड-19 नि भेक्सिन लाहैनाय बिथांमोनहा ओंखारनो हागोन ट्रेन बास आरो फ्लाइटजों दावबायनाय सुबुंफोराबो टिकेट दिन्थिनानै थांलाय फैलाय जानो हागोन थामथियाव दङ सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम रावबो ओंखारनो मोननाय नङा सिगांनि एसअपिनि बायदिब्ला सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम रावबो ओंखारनो गनायथि गैयामोन नाथाय सिगाङाव बुंखानाय बायदि इमार्जेन्सि सार्भिस एसेन्शियेल सार्भिस आरो इमार्जेन्सियाव ओंखारनाय सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनो हागोन बेनि अनगायैबो जौ दखानफोरखौ फुंनि 9 रिंगायावनो खुला खालामनो गनायथि होबाय सिगांनि समाव फुंनि 11 रिंगायावसो जौ दखाना खुला जायोमोन दा कभिड-19 नि गोदान एसअपिखौ नोजोर होनानै रायजोआव जौ दखानखौ फुंनि 9 रिंगानिफ्रायनो खुला खालामनो गनायथि होबाय मख'नो गोनांदि बेफोर आयेनफोरा टाउन ओनसोल आरो टाउन ओनसोलनि सोरगिदिं 5 किल'मिटारसिमनि थाखायल' रड एक्सिडेन्टजों सासे लाइमोननि जिउ खहा मुङा अजय नार्जारी खौरांनि बायदिब्ला कार्बि आंलं जिल्लानि फुल'नि 36 नं राजा लामायाव जादों बे जाथाया AS 09H0627 नंनि गंसे एल्ट' गारिजों पालसार बाइकनि गेजेराव सौग्रावलायनाया जादों बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों खौरांनि बायदिब्ला अजय नार्जारीया सिभिलांस गामिनि 18 बोसोर बैसोनि BA 3rd सेमिस्टाराव फरायनाय सासे फरायसा थांनाय 13 मेयाव इस्लाम धोरोमारिफोरनि ईद फोरबोमोन बे ईद फोरबोआव माहारियारि फिरफिलाखौ मान होयि जाथाया सोराङाव फैदों ईद फोरबो फालिनायनि मुङाव जाग्रा लोंग्रा टेबोलनि सायाव भारतनि माहारियारि फिरफिलाखौ बनानै बेनि सायाव जाग्रा लोंग्रा जादोंमोन बे सावगारिया ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जादोंमोन भारतनि माहारियारि फिरफिलाखौ मान होयि बे सावगारिनि सायाव गोबां सुबुंफोराबो गोख्रों रावजों सोंखारिदोंमोन भारतनि माहारियारि फिरफिलाखौ मान होयि बे सावगारिया ससियेल मिडियायाव भाइराल जानायनि उनाव आसाम पुलिस बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरि बिथांमोनहा बेनि हेंथा गोख्रों राहा लानो थाखाय बिथोन होदोंमोन बिथोन होनाय बायदियैनो बङाइगाव पुलिसा नायबिजिरनायनि उनाव मैया बङाइगाव जिल्लानि अभयापुरीनि टेंनामारि गामियाव बेनि दायनिगिरिखौ हमनो हायो भारतनि फिरफिलाखौ मान होयि जाथाया टेंनामारि गामिनि रेजिना पारविन सुल्तानानि न'आवनो जादोंमोन बे जाथायजों सोमोन्दो थानायफोरखौ पुलिसा रेजिना पारविन सुल्तानाजों लोगोसे गासै 7खौ हमदों केरालायाव गिख्रंथाव बारहुंखा आरो गोबां अखा हादों आरब लैथोनिफ्राय फैनाय साइक्ल'न तौतिया केरालानि अनगायैबो कर्नाटक महाराष्ट्र
गुजरात आरो तामिलनाडुआव गोहोम खोख्लैगोन। केरालायाव बारनाय गिख्रंथाव बारहुंखा आरो अखा हानायजों दासिम 2 सुबुंनि जिउ खहा जानाय खौराङाव मोननाय जादों आरो खमैबो 2,000 सुबुंफोरखौ रैखाथिनि थाखाय मोन 71 केम्पफोराव दोनहैनाय जाबाय। बेनि अनगायैबो केरालायाव NDRF हानजाया दासिमबो रेस्किउ अपारेशन खालामगासिनो दङ। गोबां अखा हानायनि जाहोनाव केरालायाव दैबाना जादों। बे जाथायजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां दंफां-लाइफां आरो लैथोजिंनि न'-बांफोराबो बायनानै खहा जादों। इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDआ बुंथिनाय बायदिब्ला तौति साइक्लननि गोख्रैथिया फैबाय थानाय 17 मेसिमाव 1 घन्टायाव 160 किल'मिटार गोख्रैथिजों बारा बारगोन। बेनि अनगायैबो IMDआ फोरमायनाय बायदिब्ला केरालानिफ्राय दा गुजरातथिं अखा आरो बारहुंखाया थांगासिनो दङ। सोनाब बेंगलाव दिनैनिफ्राय 15 साननि थाखाय आबुङै लकडाउन फोसावबाय। दिनैनिफ्राय जागायजेननानै 30 मेसिम आबुङै लकडाउन थागोन। लकडाउननि समाव इमार्जेन्सि सार्भिस एबा गोनांथि सिबिथायफोराल' खुला थागोन। बेनि अनगायै गासैबो हाथाइ-बाजार, सोरखारि नङै मावख' आरो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन। मख'नो गोनांदि सोनाब बेंगलाव COVID-19नि थासारिया आसामजों रुजुनायाव दासान्दि जोबोद गाज्रिसिन जानानै दङ। मख'नो गोनांदि सोनाब बेंगलाव थांनाय शुक्रबारनि गेजेराव 20,846 गोदान COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो 136 सुबुङा कर'ना भाइरासजों जिउ खोमानांदों। आरो आसामाव मैया सानसेयाव 64,701 सुबुंनि देहायाव COVID-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 5,347 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो मैया सानसेयाव 63 सुबुंनि जिउ खहा जादों। आल्फानि मोनसे गेदेर थांखि दानथामनि थाखाय हाथियार दैनायखौ दोनथ'नो थांखि लादों आल्फाया। बे खौरांखौ आल्फाया गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों मिथिहोदों। प्रेस रिलिजनि गेजेरजों आल्फाया मैया 15 मेनिफ्राय लानानै दान मोनथामनि थाखाय गासैबो रोखोमनि मिलिटारि अपारेशनफोरखौ दोनथ'नो थांखि लानायखौ मिथिहोदों आरो बे हाथियार दोनथ'नायखौ रावबो सोरखारजों गोरोबलायनानै दोनथ'नाय जायाखै। अदेबानि दान मोनथामनि उनाव फिन हाथियार दैफिनगोन। हाथियार दोनथ'नो थांखि लानायनि सायाव आल्फाया मिथिहोदों दि कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै बे थांखिखौ लादों आरो बेनि अनगायैबो आल्फाया बुंथिनाय बायदिब्ला आल्फाखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे आसाम पुलिसनि दुथांफोरा सोलो खालामदों। बेनिखायनो दान मोनथामसिम गासैबो रोखोमनि मिलिटारि अपारेशन खालामनायखौ दोनथ'नो थाखाय थांखि लादों होननानै बुंथिदों आल्फा उदखारि हानजाया। कार्बि आंलंनि दिफुआव सासे फालांगिरिखौ गावथारदों। रायजोआव दासान्दि गुलि गावनाय जाथाय, ग्रेनेड बेफ्रुनाय जाथाय, लांखारनाय जाथाय आरो जिनाहारि खालामनाय जाथाया खनले जाबाय थादों। तिनसुकिया जिल्लायाव खननैयै ग्रेनेड बेफ्रुखांनायनि उनाव कार्बि आंलंआव फिन गुलि गावनाय जाथाय। गुलि गावजानाय सुबुङा दिफु टाउननि सितालाबारि ओनसोलनि मुङा देबजित सिन्हा। पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला दिफुनि धनसिरि लामायाव सानै दुथांफोरा देबजित सिन्हानि बाइकखौ लाखिनानै गुलि गावदों। बेयावनो देबजित सिन्हाया जिउ खोमानो गोनां जादों। सोर आरो मा जाहोननि थाखाय देबजित सिन्हाखौ गावथारलांदों बेनि सायाव दासिमबो रोखा खौरां मोननाय जायाखै। नाथाय डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी DNLA हाथियार दैग्रा हानजानि सायाव सन्देह खालामनाय जादों। पुलिसफोरा दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। बेजों लोगोसेनो सानसे सिगां तिनसुकिया जिल्लानि दिगबयआव ग्रेनेड बेफ्रुनानै सानै सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाथाय जानाय जायगायाव मैया नायगिदिंहैदोंमोन आरो जिउ गोमानाय नखरनि सुबुंफोरखौबो लोगो हमहैदों। लोगोसे जिउ गोमानाय नखरफोरनो 5 लाख राङै होनाय जागोन होननानैबो फोसावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। आसामनि बारग' चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि कनभय पाइलट गारिया एक्सिडेन्ट जादों। बे जाथायजों बारग' चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि 3 सिकिउरिटि गार्डआ जोखोम जादों। बे जाथाया सर्बानन्द सन'वालआ गुवाहाटीनिफ्राय माजुलि फारसे थांबाय थानाय समावनो बकाघाटनि लाखौजानाव उल्था फारसेनिफ्राय फैनाय डाम्पार गारिजों सौदावलायनायाव जादों। जाथायजों जोखोम जानाय 3 सिकिउरिटि गार्डखौ उनाव बकाघाटनि शहीद कमला मेरि साब डिभिजनेल सिभिल हस्पिटालसिम फाहामथायनि थाखाय लांनाय जादों। इजराइल आरो गाजानि गेजेराव दावहा नांनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। थांनाय समबारनिफ्रायनो दावहाया जागायजेनदोंमोन। मैयासिम 6 सान जाबाय, नाथाय दावहाया दासिमबो जोबनायनि लामायाव फैयाखै। इजराइल आरो गाजानि गेजेराव जानाय बे दावहायाव इजराइलनिया दासिम 60 सुबुंनि जिउ खहा जाबाय
सा10नि मादाव सानैया गथ'साफोर। गुबुन फारसेथिं गाजायाव सा 140 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बेनिनो सा 39आ गथ'साफोर आरो सा 950निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। गिबियाव गाजानि हामास ग्रुप आरो पेलेस्टाइनियान मिलिटेन्ट्सफोरा इजराइल हादरखौ एटेक खालामग्रोदोंमोन। बेनि फिननाय होदों इजराइल हादराबो। रिपर्टनि बायदिब्ला हामास ग्रुप आरो पेलेस्टाइनियान मिलिटेन्ट्सफोरा खमैबो 2300 रकेटजों इजराइलखौ गाग्लोबदों आरो इजराइलाबो फ्राय 2300 एयार स्ट्राइकजों गाग्लोबदों। बे दावहायाव फारनैथिंजायनिबो गोबां सम्पथिया खहा जानाय खौराङाव मोननाय जादों। बावैसो सिगां इजराइलनि गाग्लोबनायजों गाजानि 12 थाला बिल्डिंआ थेर-बेथेर जानो गोनां जादों आरो रिपर्टनि बायदिब्ला बे बिल्डिंआ खौरांगिरिनि मावख'मोन। मख'नो गोनांदि इजराइल हादरनिफ्राय इजराइली थागिबिफोरा पेलेस्टाइनियानफोरखौ सानजा जेरुसालेम ओनसोलनिफ्राय होखारहरदों होननानै पेलेस्टाइनियान मिलिटेन्ट्सफोरा इजराइलनि सायाव अजद दैखांदों आरो बेनिफ्रायनो इजराइल हादरखौ गाजाया एटेक खालामग्रोनाया जागायजेनदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।